खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म नोंथांमोनखौ आंनि एसबी बड' निउज चेनेलाव बयखौबो बरायबावनाय थाबाय नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासे नायलांदो दुलाराय बर' हारिमु आफादा PWD नि गेस्ट हाउसआव मोनसे सावरायमेल जिरायदोंमोन बे सावरायमेलाव बिथांमोनहा बर' खुगा मेथाइ मोसानाय खेराइ मोसानाय आरो देंखो मोसानायखौ आलदा आलदा बोखावनायखौ जोबथा खालामनानै इउनिभार्सिटियाव साबजेक्ट महरै दैथायहरनो थाखाय सावरायदोंमोन बे सावरायमेलाव दुलाराय बर' हारिमु आफादनि आफादगिरि बिथां जगेश्वर ब्रह्मजों लोगोसे बर' हारिमुजों लोब्बा गोनां गोबां मानसिफोरबो बाहागो लादोंमोन गुवाहाटी इउनिभार्सिटिनि बर' फकलर डिपार्टमेन्टनि गाहाय डक्टर अनिल बर' बिथाङा बुंथिदों दि बर'फोरनि खेराइ मोसानायाव बाथौनि गोथौ आसारखान्थि दङ बिथाङा बुंबावदों दि खेराइनि मोसानाय आरो देंखोफोरा बांसिनै बाथौनिफ्रायनो फैनाय आरो बे बिथिङाव रोंगौसार आरो नायबिजिरगिरिफोरनि दैदेननायनि गोनांथि दङ लोगोसे बिथाङा बुंबावदों इउनिभार्सिटियाव खेराइ मोसानाय देंखो आरो खुगा मेथाइ मोसानायखौ आयदा महरै दैथायहरनायनि सिगां जेबो गोरोन्थि गैयालासे आलदा आलदा बोखावनाया गोनां दुलाराय बर' आफादनि आफादगिरि बिथां जगेश्वर ब्रह्मआ बुंथिदों दि खेराइ मोसानाय आरो देंखो आरो खुगा मेथाइ मोसानायखौ गोरोन्थि गैयालासे मोनसे महर होनो थाखाय सिगांनिफ्रायनो बाथौ धोरोमनि दैदेनगिरि आरो बाथौ धोरोमनि गुरुफोरजों रायज्लायबोगासिनो दङमोन आरो दा बेखौ जोबथा महर होनायनि सम फैबाय आसामनि नेशनेल ब्रेवारि एवार्ड मोनखांनाय सुइमार कमल कृष्ण दास बिथाङा आरो मोनसे गोदान रेकर्ड खालामबावबाय कमल कृष्ण दासआ बुरलुंबुथुर दैमा एबा ब्रह्मपुत्र रिभारखौ 27 मिनिटावनो सानस्रिनानै बारस'दों बिथाङा गुवाहाटीनि खारगुलिनिफ्राय जागायनानै बुरलुंबुथुरनि मोनसे रुगुं माइथम खान्दा फेरीघाटसिम सानस्रिदों क्लास 8आव फरायग्रा कमल कृष्ण दासआ 2018 मायथाइयाव दैबानानि समाव बुरलुंबुथुर दैमायाव गब'नाय 3 मानसिखौ बुरलुंबुथुर दैमानिफ्राय बासायदोंमोन दैयाव गब'नाय बिमा बिमादै आरो सासे गुबुन मानसिखौ बासायनो थाखाय खेबथाम दैयाव बाज्रुमनानै बासायदोंमोन बे मोजां खामानिनि थाखाय बिथांनो 2019 मायथाइयाव ICCW नेशनेल ब्रेवारि एवार्ड एबा बान्थाखौ होनाय जादोंमोन कमल कृष्ण दास बिथाङा सानस्रिनानै इन्टारनेशनेल लेभेलाव स्टेट आरो नेशननि मुंखौ गोजौआव लाबोनायनि थांखि दङ दसेरानि दिनाव पान्जाब आरो हारियानानि आबादारिफोरा फार्मार्स बिल लाबोनायनि हेंथायै प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदिखौ राबननि फुथुला महर होनानै सावदों आरो राबननि मोनजि खर' महरै प्राइम मिनिस्टार मदिनि खर'नि सावगारिजों लोगोसे इउनियन हम मिनिस्टार अमित शाह बिथां रिलायन्स कम्पानिनि बिगोमा मुकेश आम्बानी बिथां आरो माखासे BJP राजखान्थि हान्जानि दैदेनगिरिफोरनि महर होनानै सावदों आबादारिफोरजों बानायजानाय नरेन्द्र मदिनि बे राबन महरा 12 फुट गोजौमोन आरो राबन महर होजानाय बिथां मदिजों लोगोसे UPनि चिफ मिनिस्टार बिथां योगी आदित्यनाथखौबो राबननि फिसाज्ला मेघनाथ महरै फुथुला बानायनानै मदि बिथांनि खाथियावनो फसंनानै सावदोंमोन आरो बबेबा जायगायाव राबन महर होजानाय बिथां प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदिनि खाथियावनो इउनियन हम मिनिस्टार बिथां अमित शाहखौबो राबननि फंबाय कुम्भकर्णनि फुथुला महर होनानै सावदों हेल्थ एन्ड फेमिलि वेलफेयारनि 2019-20 नि मोनसे रिपर्टनि बायदिब्ला आसामनि हिन्जावफ्रानो बांसिनै जौ लोङो रिपर्टनि बायदिब्ला 15 to 29 15निफ्राय 29 बोसोर बैसोनि आसामनि हिन्जावफोरानो इन्डियानि मादावनो बांसिनै जौ लोङो पार्सेन्ट हिसाबै आसामनिफ्राय 26.3% हिन्जावफोरानो जौ लोङो गुबुन फारसे नागालेण्ड हिमाचल प्रदेश गवा आरो कर्नाटकनि हिन्जावफोरा बयनिख्रुइबो खमसिन जौ लोङो आसामनि हौवाफोरनि बेलायाव 15निफ्राय 49 15निफ्राय 49 बोसोर बैसोनि हौवाफोरा बयनिख्रुइबो बांसिन जौ लोंनायनि मादाव टप 10 नि सिङाव दङ बेनि पार्सेन्टआ 35.6% आरो आसामनि 15निफ्राय 54 बोसोर बैसोनि हौवाफोरनि जौ लोंग्रानि पार्सेन्टआ बयनिख्रुइबो बांसिन पार्सेन्टआ 59.4% इन्डियानि मादाव हौवाफोरनि बयनिख्रुइबो बांसिनै जौ लोंग्रा स्टेटआ जाहैबाय त्रिपुरा बिसिनि पार्सेन्टआ 57.6% भिडिअखौ जोबजासिम नायलांदो आरो नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो लोगोसे बेल आइकनखौ क्लिक खालामदो जाहाथे गोदान खौरां लानानै आं नोंथांमोननिसिम फैनो हायो गंसे बिरिनि थाखायनो मानसि बुथारदों बाक्सानि निकासिनि मधुपुराव सासे लोगोआ गावनि लोगो रन्जित बारलाखौ गंसे बिरिनि थाखायनो बुथारदों दसेरानि सानाव सानैबो लोगोआ निसायाव थानानै गंसे बिरिनि थाखायनो नांलायलायदोंमोन
नांलायलायबाय थानाय समावनो सासे लोगोआ गोफार हाथियार दिहुननानै गावनिनो लोगो रनजित बोरलाखौ सुथारदों। मिनिस्ट्री अफ होम एफेयार्सआ 30 अक्ट'बराव जोबनो गोनां आनलक 5 नि गाइडलाइन्सखौ बारायनानै 30 नभेम्बरसिम खालामनानै होफिनबाय। अदेबानि आनलक 5 नि जि नियम बियो 30 नभेम्बरसिम थाफिनसिगोन। आनलक 5 नि माखासे नियमफोर जेरै माखासे होखानाय नियमनि गेजेरजों दावबायारिफोरा इन्टारनेशनेल फ्लाइटनि गेजेरजों दावबायनो हागोन। नेक्स्टआव दङ 50% मानसिफोरजों सिनेमा हलखौ खुलिनानै होनो हागोन। नेक्स्टआव दङ खेला गेलेग्राफोरनि थाखाय सुइमिं पुलफोरखौ खुलिनानै होनो हागोन आरो माखासे सिगांनि होखानाय नियमफोर। नगावनि खानपुरनि बामनगहाय मन्दिराव माखासे डाकातिफोरा दशहरानि सानखौ खाबु लानानै मन्दिराव दान होनाय रां, सना, रुफा आरो फुजारिनि माखासे आइजें आइलाफोरखौ लुथिनानै लांदों। डाकातिफोरा गासै 7 मोन। बिसोरो मन्दिरनि फुजारिनो गोफार हाथियार दिन्थिनानै मन्दिरनिफ्राय लुथिदों। लुथिग्रा 7खौ हमनो हाथ'नाय जायाखै। पाकिस्ताननि पेशवारानि मोनसे माद्रासायाव मैया बम बेफ्रुनानै 8 जिउ गोमादों आरो 25 गाज्रियैनो जोखोम जादों। बे जाथाया पेशवारनि जामिया जुबेरिया माद्रासा एबा फरायसालियाव जादों। दुखुनांथाव जाथाया बेनो बांसिन जिउ गोमानाय आरो दुखु मोननाय फरायसाफोरा 7 बोसोरनिफ्राय 11 बोसोरनि गेजेराव गोजा। बे जाथाया फरायसाफोरा फुंनि आरज गाबखांनायनि एसे उनावनो जादों। पुलिसआ बुंथिनाय बायदिब्ला सोरबा सिनाय मोनैया 4 केजिनिफ्राय 5 केजि 4 केजि to 5 केजिनि बमखौ बेगाव सोनानै फरायसालिनि वालाव आलायनानै दोनदोंमोन। उनाव बे बमानो बेफ्रुनानै बे गाज्रि जाथाया जानो मोन्दों। हिर' मटरकर्पआ हार्ली डेभिडसनजों एग्रिमेन्ट जाबाय। एग्रिमेन्टनि बायदि दा हिर' मटरकर्पआ हार्ली डेभिडसन मटर साइकेलखौ इन्डियायावनो फानसिगोन आरो बिनि सार्भिसबो होसिगोन। लोगोसे हार्ली डेभिडसन मटर साइकेलनि पार्ट्सफोरखौबो इन्डियानि हाथायावनो मोननो हागोन। खौरांनि बायदिब्ला हिर' मटरकर्पआ हार्ली डेभिडसनखौ इन्डियायावनो बानायगोन आरो बिखौ इन्डियानि हाथायावनो फानगोन। जोबनायाव दङ इन्डिया आरो आसामनि कर'नानि आपडेट। इन्डियायाव दासिम 79,88,735 नि देहायाव कर'ना पजिटिभ मोनबाय। थैनाया गासै 1,20,053। हामनाया 72,56,883। आसामाव दासिम 2,04,789 नि देहायाव कर'ना पजिटिभ मोनबाय। हामनाया गासै 1,91,027। दासिम 12,845 नि देहायाव कर'ना एक्टिभ जानानै दङ। थैनाया गासै 914। मैया सानसेयाव आसामाव कर'नाजों गासै 6 जन थैदों। दिनैनि निउसआ एसेनोसै। गाबोन आरो गोदान निउसजों लोगो मोनफिनबावगोन। नोंथांमोना दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लायाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामनानै लादो आरो लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।